এটা নতুন পাৰ্টি আৰম্ভ হ'ল মই অভিনন্দন জনাইছো নেতৃত্বক আৰু আশা ৰাখিছো যে বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে এটা ইথিকেল এটা প্ৰিন্সিপল লৈ পেলাই এটা কাম কৰিব আৰু এই অঞ্চলৰ ৰাইজৰ চিন্তা কৰি পেলাই তেখেতসকলে কাম কৰিব মই সেইটো আশা ৰাখিছো जों बुङो पलिटिक्सआ मानसि सिबिनाय नंलिया रायजो सिबिनाय नंला बियो कमार्शियल जालांबाय थाखा फैसा गिदिर गिदिर पार्टी दा दङ जेरै आं बर' सासे सुबुं हिसाबै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा खावथाम खावब्रै राजखान्थि दोलोआव थायोब्ला हारि हिसाबै खहा जागोन नामा आं बेखौ सानो बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों तो आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाय स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुगासिनो जोंनि बर'नि गेजेराव बा बर' हारिनि आरो गोदान मोनसे राजखान्थि दोलो माने ओंखारलायबाय आरो जोंहा बे राजखान्थि दोलोआनो जादों बारग' NDA-B फोरा बे राजखान्थि हान्जाखौ दादों APB अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्ड होननाय दा बिनि सायावनो नैबे माखासे बाथ्राखौ क्लियारलि नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों आरो बे गोदान पार्टी दानायावहाय पलिटिकेल्स गोदान पार्टी बा रिजनेल गोदान पार्टी दानायाव सोरबायदिया मोजां मोनदों आरो सोरबायदिया दुखु मोनदों नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो क्लियारलि फोरमायगोन नोंथांमोना जोबजासिम नायलां स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सानदों सोरबाया मोजां मोनदों आरो सोरबाया गोबां दुखु फोरमायदों बर'फ्रा माने सिबां भाग माने गोदान बेफोरबायदि आफाद ओंखारनानै बे खलबसेल' बर' रायजोखौ मा खालामनो सानदों बा खलबसेल' रायजोआ बबेयाव दावगालांनो सानदों बेजों रानजानानै दिनै मोनथाम मोनब्रै जुदि पलिटिकेल्स दोलो हान्जा ओंखारोब्ला सोर सासेनो बर'फ्रा भट होगोन सोर सासेया बांसिन भट मोनगोन दिनै बर'नि राजनितिकआ ओरैबायदि गुबुंले जाबाय दा बेखौ गोबां मानसिफोरा दुखु फोरमायदों बा गोबां मानसिफोरानो मोजांबो मोनदों आरो स' लोगोफोर बेनि गेजेरावनो जाय गोदान हान्जाखौ दादों APB अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्ड बे दोलो दानायखौ लानानै सासे गुबुन हारिनि सुबुं जाय रन्जन तालुकदार होननाय दा बिथाङा मारवाली ना बाङालि दा बिथाङा मोनसे कमेन्ट खालामदों बा निउसनि बड'लेण्ड निउसनि मोनसे निउसाव बिथाङा कमेन्ट हरदों आरो बे कमेन्टआव गोबां माने बाथ्रा फोरमायहरदों आरो बांद्राय गोलाव नङा कमेन्टआ आं नोंथांमोननो नैबे स्क्रिननि गेजेरजों नोंथांमोननो फरायनानै दिन्थिगोन जाय गुबुन हारिनि बिथाङा जोंनि बर'नि जे माखासे थासारिफोरखौ जोंनि बर'नि जे माखासे सिचुवेशनफोरखौ नुहुरनानै दुखु फोरमायहरदों गोबां माने गोसोआव गाबखांनाय बायदि मोननानै बिथाङा नैबे कमेन्टखौ लिरदों स' नोंथांमोना नैबे कमेन्टखौ खोनासंनानै ला आं नोंथांमोननो फरायनानै खोन्थागोन दा बिथाङा बेवहाय लिरदों बर'र इमान दल किय पारे যদি हाग्रामा प्रमोद अनजालि एकेलगे काम करक তেতিয়াহে बर' रायजोर उपकार हब निजर उन्नतिर कथा परिहार करक बेबायदि लिरदों ओरैनो नोंथांमोना नैबे बिथांनि जाय रन्जन तालुकदार बिथांनि कमेन्ट हरनायखौ अलरेडि आंनि फरायनायजोंनो नोंथांमोना बुजिखाबाय दा बेवहाय गोबां बाथ्रा हाबनानै दङ एक्चुअली जाय बिथाङा बे कमेन्टखौ लिरदों बे गोबां सानदों खोमा गोबां बुजिनो मोनदों खोमा बर'नि जे राजनितिक जे राइट्स पलिटिकेल राइट्सआ माने ओरैबायदि लेथ्रा जालांबाय आरो माने गुलाय गुजाय रायजोफ्राबो बिथिं सोर सासेखौ सापर्ट होगोन रायजोफ्राबो माने गोबां गोनो गोथो जानानै दं आरो दा बेफोरबायदि माने गोबां बेफोरबायदि सान्थौखौ मोननानै दा बिथाङा बेबायदि कमेन्टखौ हरदों जानांगौ आरो स' बे नोंथांमोननि बिजिरनाय बा नोंथांमोननि साननायाव मा फोरमायनो मा मोनदांनो मोनो नोंथांमोनाबो फोरमायनो हागोन आरो बेजों लोगोसे बे गोदान आफाद दानायनि सायावनो बिटिआरनिनो दानि बिटिआर सोरखारनिनो मानाव गेदेर प्रमोद बर' सार बिथांनि जे इउपिपिएल सोरखार बे सालायनाय सोरखारनिनो सासे EM जायखौ दावबायसा बर' होननानै मोनथियो बिथाङाबो माने गोदान आफाद दानायनि सायाव माखासे गोबां बाथ्रा फोसावदों दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय आं नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन आं बर' सासे सुबुं हिसाबै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा
खावथाम खावब्रै राजखान्थि दोलोआव थायोब्ला हारि हिसाबै खहा जागोन नामा आं बेखौ सानो। भारतआ मोनसे गणतन्त्र देश, बे गणतन्त्र देशआव जाय जि गोसो बे राजनितिखौनो खालामनो हायो। सोरबा राजनितिबो दानो हायो, सोरबा राजनितियाव थांनोबो हायो। नाथाय खोथा जाहैबाय मा जोङो राजनितिखौ दाब्लाल' जाया, राजनितियाव जगदान जाब्लाल' जाया। राजनितिखौ जोङो दानायनि मोनसे जाहोनानो जाबाय मा इलेक्सन गेलेनाय, इलेक्सन गेलेनानै देरहाना सरकार खुंनाय। बे बिथिङाव जों राजखान्थि हान्जाखौ दायो। दा बेखायनो राजखान्थि दानायनि उनाव राजखान्थिया कुनु देरहानाय सरकाराव खुंनो हानायनि सम्भावना थायाब्ला बे दोलोखौ रायजोआ सापर्ट खालामा। दा बिदियाव रायजोफोरा बा जायफोर राजनिति खालामगिरि बिथांमोना एसे नोजोर होनानै नायनानै राजखान्थि खालामनाया मोजां होननानै आं सानो। दा आंनि इन्डिभिजुवेलनिफ्राय दिनै जि राजखान्थि हान्जा जोनोम जाबाय होननानै खोनादों, आंनिफ्राय कंग्रेसुलेसना थागोन बिथांमोननिसिम, आंनिफ्राय साबायखर बावनाया थागोन, हामगलायथिया थागोन। बिथांमोनाबो गावनि सानस्रि सान्थौजों मा साननानै दादों बिथांमोननि खोथा। खिन्थु दिनैनि थारिखआव अन्तत आं बर' सासे सुबुं हिसाबै बुङोब्ला जोंनि बर' सुबुङा खावथाम खावब्रै राजखान्थि दोलोआव थायोब्ला हारि हिसाबै खहा जागोन नामा आं बेखौ सानो। आं नोंथांमोननो मोननै आपडेट शेयार खालामबाय। दावाइसा बर' सार बिथाङा मा फोरमायखो आरो जाय रन्जन तालुकदार बिथाङा गुबुन हारिनि सासे सुबुङा बर'फोरनि जे राजखान्थिनि जे गुलाय गुजाय जानायखौ मा फोरमायखो, बे मोननैबो आपडेटखौ नोंथांमोना अलरेडि नुखाबाय। दा बिनि गेजेराव नोंथांमोना मा हमदांनो हाखो, मा बुजिनो मोनखो नोंथांमोननि साननायाव, नोंथांमोननि गोसोआव? दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो। थारैनो बर'आ जुदि खौसे जायाब्ला, थारैनो जुदि बर'आ खौसे जायालासिनो आलाग गुबुन दोलो ओंखारै जुदि माने गावनिखौल' माबाबाय थायोबाथ' बे माने सानसे समाव बर'फ्रा माने थेर बेथेर, गोदो जेरै थेर बेथेर जादोंमोन दा बेफोरबायदि जाफिननायनि चान्स दङ नामा? दा बेफोरबायदि गोबां बाथ्रा आरोना। स' लोगोफोर, बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? नोंथांमोननि अपिनियनाव मा दङ? नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर। स' बे माखासे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय। उननि भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर, उननि आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर। टाटा, बाय बाय।